अनला ओंख्रिजों मेथि भाजाजों खुलुमबाय नोंथांमोन गावनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालामनानै गालांबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ नायलांलायदो आरो मा दिनैबो ओमफ्राय नै फुङावनो फुंनि खामानि ना होमबा लोगोफोर गथ'फोरखौ हगार हरनाय मानाय बेफोरबायदिनो फुङाव हाखु दाखु जायो आरो ओमफ्राय नै मामिया ओंखारलांबाय सासे थाबावोसो गिदिर जारा माने बिफाया आरो ओमफ्राय लोगोफोर बिसोरखौ हगार हरखांनानै आङो माबार न' सिबखानानै लानोसै होननानै सिबबाय आरो ओमफ्राय दासान्दि बाबाया जि जुथा सेन्देल गेलेगासिनो मा होनो आरोना गावनिफ्राय अजनसिन माने बिफानि सेन्देल बैफोर गोलाव गोलावखौनो खुख्लुं खुख्लां एखे गानबाय थायो दाना बेरायबाय थायो थोन गावजोंनो समान आरोखि बुंबाबो मानिया फोसाबबाबो थाया आहाबो जराथाम जराब्रै गावनिखौबो गानगोन आरो बिफानिखौबो गानबावगोन आरो बियो गाननानै बेरायबाय थागोन थिखोनो थाबायनो हाया मोननो हाया उफाय गैया ओमफ्राय बुंबाबोथ' गाबोना बिराद सैथान बियो एसे सैथानसिनथार ओमफ्राय आंबो खामानि मोननायखौ नायनानै गेलेथोंसै होननानै थायो आरो दसे लेथेर फेथेर थाबाय दसे स्रां थांबाय माला देरगोन माला मागोन मोनखांबायो आरोना ओमफ्राय बुथेथे नै न'आरि सिबबाय आरोना बिसोर फैफिनगौ मानियानो सिबस्रां सुबस्रां लानो हाबाय आरोना आङो ओमफ्राय बयस होबाय नालाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ लगाय मोन्देर जागोन आरो थ' नायलांबानो जाबाय नै लोगोफोर आंहाबो अनला ओंख्रि संदों आरोना मा होनो आलु ना बालाबाथिया गोरान ओमफ्राय मेथि गांनै गांथाम हरदों आरोना आं नै गोथां नुनाया ओमफ्राय मा होनबावनो आरोना अनला ओंख्रियाव ना गोरान होयो ना होआमोन आं मिथिला आरोना बाबसिउ सिउसो मोनजासिगोन ना मासिगोन बे आं गोसोबायदि होनानै जाबाय आरोना माथो नोंथांमोनहाबो अनला जाबाय थायो लकेल मोनजायाबो फ्रामाबो नै आलु दरनै दरथाम माने आलु दरसे होबाय आरोना आङो ओमफ्राय नैथिं मेथि भाजा बियो 30 थाखानि मेथिमोन आरोना गैया नै जेबो थाया गोथां मैगंनि आखलबाथाय बिदिनो आरोना ओमफ्राय बोराय बुरै थोसाबसिगोन मामिया मोनसे ओंख्रिजोंल' जाखायो ओमफ्राय अनलाखौ जोंनि गथ'आबो बिराद मोजां मोनो आरोना गोबावजों सङो नालाय बेखायनो आरो ओमफ्राय आं लोगोफोर दिनै दुगैयाखै आरोना दाबो मा होनोमोनलाय मानोबा बिराद बादों आरो दिनै न'बो सुवाखै दिनै बादों खाथिनि मेदामजों एसे रायलायबाय आरोना दहाय बिदिनो बिस्राबो बिसिना पस्टिं फैबाय आरो बेखायनो रायलायबाय ओमफ्राय बिस्राबो दाख्लैसो न'आव थांनानै फैदों नालाय बेखायनो दिनैसो रायलायबाय आरो एसे गावनो आन्था ओमफ्राय सिदा माबादोंमोन आरो मैगं फानफैग्रा बुरै फैयो नालाय सासे फानफैबाय थायो आरो बिनिफ्राय आङो माने बे आन्टिया डाइरेक्ट फुङाव मन्दि जाबाय थायो आरोना सामफ्रामबो जोंनि बिजनियावबो खासा मन्दि जाबाय थायो नालाय सामफ्रामबो जायोथ' आरो बिजनियावबो ओमफ्राय बेबायदिनो बियो मन्दिरनिफ्राय लाबोनानै फानफैयो आरो थाजा मोनो बेखायनो आङो दहाय मेथि दं नामा होननानै बुंनानै लायबाय आरो बुरजाबो लाबोआ मालाय एसेल' लाबोयो आरोना ओमफ्राय दुन्दियाबो बिनिया गाज्रि जाया जों बाजारनिफ्राय दा बेलासियाव लायोबा बेफोरो सेवनो नागिरा माने बियो लाबोबाय लगे फानफैबाय आरो दै साराना बिदिनो खासा बाजारफोरनियाबो बांद्राय दै साराना बिसोरो फुनानै लगे लाबोनाय बा अखानायै बेफोरबायदि जायोना एसे थाजासिन जायो आरोना ओमफ्राय बिदि नैयाव जेनेबा एसे बेलासिफ्राव जिरायनाय मानायफोरा बैसिनिफ्रायसो बायनानै एसे फाननाय जायो नालाय बेखायनो एसे रानरा रुनरा जायो आरो बिसोरनाव एसे एनै बासि बुसिबो थायो नालाय लोगोफोर ओमफ्राय आं बेखौनो लाखिबाय संखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो दुगैनोसै बोरैबा बानाय मोनथारदों एखमबा बायोना साखिनायनो आं लोगोफोर गोथाव जादों लोगोफोर थगायाखै आरोना ओमफ्राय आं कालारखौ आं लुबैनाय बायदि जानाय बायदि मोनासै आरो थाथोंसै एसे हालदै नांबावगौमोन खोमा जेबो नङा फैसिगोन सनाया आंनि संनायखौ नैखौ लाबाय आरोना जों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअआ दाख्लै जों फुजायाव लोक्षि मेलायाव माने खेबसे थांबावदोंमोन आरोना जोङो ओमफ्राय माने कम्बलखौ ओरैनो सोंलाबायदोंसोमोन आरोना लानो खुनु टारगेट गैयामोन बिदि लाङा माने लागोनखौनो सानखाथाराखै आरो माने सोंदोंमोन ओरैनो बेसेबां दाम होननानै बेखौ 2500 होनबाय दे जेबो नङा ओमफ्राय आंनि बोराया होनबाय दे होनबालाय 1200 लादो होनबाय ओमफ्राय र' थाथ' बिदि होननानै एसेसो होबावदो मादो होननानै
दे होमबालाय 1500 लादो होननानै बुंबाय आरोना नैबे कम्बलखौ। ओमफ्राय बेसेराफोर जि अन्थाव बाथाव हरबाय आरोना माने 1500 होबाबो हरथारबाय आरो बहिनि जायाखै लांथारदो होननानै। ओमफ्राय जोंहा खुनु लानोनो जेनेबा लुबैनायाथ' लुबैयो ओमफ्राय बिदि लागोन नांगौ नङामोन आरोना। ओमफ्राय बिसोरो लांदो बहिनि जायाखै मायाखै होननानै हरसोमथारबाय आरो बेसेराफोर मिनिनानैसो थैगोन आरोना। सोर मिथिलायगौ जेनेबा 2500 होननायखौ 1500 हरगोन होननानै। ओमफ्राय आरो फानग्राजों बायग्राजों दाम खालामग्राजों समायलायथारदों आरोना लोगोफोर। बारा जाखो ना खम जाखो आं मिथिला। ओमफ्राय आंनिबा थिग थाकानो जादों बायदि मोनदों आरोना आं लोगोफोर। बिसिबां दामाव आरो दा सोरबाफोर मिथियोबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बारा जाखो ना खम जाखो ना थिगानो मोनदों ना लोगोफोर। ओमफ्राय उनाव बुद्रुबाय थानांबाय आरोना जोङो बेसेबा गोलाव लानानै बेरायबाय थानांबाय आरोना बेखौनो। ओमफ्राय नैबेयाव माबा संदोंमोन आरोना ओरैनो मामोनथाय आं बारा जेबो मिथिया। ओमफ्राय सिङाव गाइखेर होनाय ओमफ्राय बियो माइरंनि ना मानि आं मिथिला आरोना लोगोफोर। बिदिनो फैबाय थाखायो बिजनियाव। ओमफ्राय फिथा बेफोरबायदि सावो आरोना। ओमफ्राय मामिनो जानो होबाय, मामिया जायासै। ओमफ्राय बाबायाबो खेबसे नामाल' जाबाय, जायासै बिसोरो माने गाइखेरखौ बे सिंनिया गाइखेरखौ माने मा होनो बिदिखौ फोरानथाबथानानै बिदि खालामनायमोन आरोना आं मिथिया मा होनो। ओमफ्राय गोथावमोन ओमफ्राय मिलौनाया बारा नालाय बेखायनो जानो सुखुवा गोदैद्राय मोननानै जायासै आरो मामिया। ओमफ्राय उफाय गैया लोगोफोर बायबाय नालाय थ' जानाय नायबाय आरो जाबाय नै खलेब खलेब। ओमफ्राय बिसोरो जायासै आरो रावबो, जों बोराय बुरै जाबाय। माने आंगायनाय मोनो आरोना एसेफोरखौनो बेफोरबायदि गाइखेरनि सिनि माबा माबि होनायफोरखौ। ओंखायनो लोगोफोर फुजा बेरायनाय जों माने बोराय बुरै ओमफ्राय गथ' साब्रैजोंल' थांदोंमोन आरोना न'खरनिल' थांदोंमोन। दसे थांबावनोसै होननानै आंथ' मानायानो खालामखादोंमोन थांला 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 होननानै। ओमफ्राय मोनजाबावोमोन आरो बेरायहैजाबावोमोन नेक्स्ट दिनावबो। ओमफ्राय जोङो थाङासै आरो बिदिनो खेबनैल' बेरायहैनाय जाबाय आरोना। ओमफ्राय जायैनो हौनै लोगोफोर माने मरपं माने मा होनोमोनलाय दावराय गांखौ नुहुरबाय आरोना। ओमफ्राय आं बोरायखौ होनबाय थु लाहैनि इदि होननानै। ओमफ्राय बोरायनि आखला मा होनखो मिथिगौ बेखौ फुरा बायजोबनो सोंबाय आरोना बे मिनिनानै थैनोसै फानग्राजों बायग्राजों। माने जों आंनि बोरायनि डाइलगखौ मा खोनासंनो बेसेरा जि सानगुलायबाय आरोना साननांगोन होननानै। ओमफ्राय आं होनबाय आरो ओरैनोसो होनदों बिदि होननानै। ओमफ्राय बे मोनथामखौ लाबाय आरोना मोनबेसे बायनांगौमोन मिथिया, बेबो बायनायफ्राबो माबा माबि थालायोना लोगोफोर। ओमफ्राय मोनथाम लाबाय आरोना फैसा ग्रोब जानायनि। थ' लोखि फुजायाव फैनानै मरपं नहीं लिया तो क्या लिया इदि जायो आरोना। लोगोफोर बेखिनियानोमोन। ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थालायबाय आरोना लोगोफोर। बाय बाय, थेंक इउ स' माच।